16 बोसोरनि बाइकथ' माबा मोनसे जागोन। थां मोनगोन ना मोनला आंलाय सोरनिखौबा लाथ'दो ना हा हा जाबाय औ खुनुरखम मोसा मोसा फै मोसा मोसा थांबाय थागोन मोसालांबाय था दे मोसालांबाय था मोसालांबाय था हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्स फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। हाय उनिथि दिनैनि भिडिअआ जाबाय माने आङो जोंहानि न'आवहाय आलासि जाहैनो नागिरदों। जोंहा आब' फैदों, आब'नि फिसाजोआ आंखौ लिंहरबाय थादों आरो नायनो लुगैदों होननानै बिनिखायनो आङो थांना फैनो नागिरदों। ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनोसै। दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो। अब्लालाय लोगोफोर भिडिअ गरम सोबाय आरो आङो गरम जाखादों। आफानि बाइकखौ लांनो नागिरदोंमोन नै नायलाय लोगोफोर आफानि बाइकआ स्टार्टआनो जाला। खै बोसोरनि बाइकलै बियो? 16 बोसोर 16 बोसोरनि बाइकथ' माबा मोनसे जागोन। थां मोनगोन ना मोनला आंलाय सोरनिखौबा लाथ'दो ना हा हा जाबाय औ खुनुरखम नों हमना लाय दसे रायलायदै नै आङो न'आव मोनफैबाय। ओमफ्रायो नै जोंहा आब'नि फिसाजोआ बेनो खानाय खालायदों मालाय खानाया गोलाव जाबाय। दे नामखौ खिथाना ला दे नोंना मा नाम? यामिका बसुमतारी बर'। ओमफ्राय बेसे क्लासाव फरायो बेखौबो खिथा। क्लासा थाखसे थाखनै थाखथाम थाखोब्रै जाबाय नोङो। दे मेथाइ दोंसे खननोबा खनगोन ना खना माबा खन दे मा गायदों आदा अ मानोलाय नोंसो हायो देलाय खनगोन दा दे खन गायदों आगै मा गायदों माइ गायदों आदा माइ गायदों दे खन आरो ससे ससे खन मा गायदों आगै मा गायदों माइ गायदों आदा माइ गायदों आरो ससे खन माइ गायदों आदा माइ गायदों मा गायदों आगै मा गायदों माइ गायदों आदा माइ गायदों दिंखियाबो खानाय दङ। दे होमबा ससे खनलाय दिंखिया खानायखौ मा खादों आगै मा खादों दिंखिया खादों आदा दिंखिया खादों मा खादों आगै मा खादों दिंखिया खादों आदा दिंखिया खादों मा खादों आगै मा खादों दिंखिया खादों आदा दिंखिया खादों। जाबाय जोब्बाय। थेंक इउ होनदो दे। थेंक इउ मोजां मोनदोंबा कमेन्टआव लिरनानै हर। मोसागोन दे जोंना गाबोन। नै मादैनि लोगोफोर आंनि मामिया बेनो। आं आबैमोननियाव आलासि जानो फैदों। दिनै जों हरबा जाबाय। नोंसोरो आंनि मामाखौ नायनो बुंनायबा नायदो अबालाय मादुनजिमानि बिब'। आंनि मामा
सना आंनि मामा सना पमेला बर' गेमस्रि दैमारिनि आं दायो बारसिउसिखौ खननोसै बारसिउसिउ गेमस्रि दैमारि दे खौवा मेथाइ ओइ इथिलायलायनि खन इथि इथिलाय ओमफ्राय बिखाया रोंजाखांयो आफाफोर मोसानाय बोथोरा गारा रंजा आरो खनसे दे आरो खनसे बारसिउसिउ बारबोदों खौवा मेथाइ रोजाबदों फि माफि अखा हादों मिथिंगाय बिखाया रोंजाखांदों मोसानाय बोथोरा गारा रंजा गाजा रंजा सोरनि एलबाम बिलाय मिथिना मिथिया मिथियो सोरनि गेमस्रि नों गेमस्रिखौ सिनायो बबेनि गोजाननि दुब्लियाव बेरायनो थांगासिनो आमाइ आनैनि कबि गायनायखौ नायहैनो नामायदों बाराथ' नायहैनो नामायदों फै लोगोफोर दुब्लियाव थांबानोसै जोंना भिडिअ'आ बेखिनियानो जोब्बाय जायफोरा जोंनि भिडिअ'खौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जोंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम आरो दोनसि फुंखा चेनेलाव सोरबाफोर गोदानबा दोनसि फुंखाखौ साबस्क्राइब खालामनि दाबाव भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ बाय बाय आहा दानिया लामा लामा मोसालांसै मोसालांबाय था मोसालांबाय था आरो मा गायदों होननायखौ होनलायदों मोसालांबाय था मोसालांबाय था